Hello लोगोफोर स' माबोरै दं जों मिथिगौआनो खोमा दिनै काति बिहु नि जों एकदम धुमधाम माबा आरो एकदम माबा होनोमोन गोसोआव ओमफ्राय दा जोङो साथि इदि माबा माबि खामानिखौ मावगोन आरो नोंसोरनोबो खोन्थिबाय थागोन आरो माने अयभाग जालांबाय आरो जिबाबो तिवहार जिबाबो हाबा साबा इदि तिवहाराव माने नोंसोरखौ लोगो मोननानै मोजां नाङो आरो भाबिबाय दं खोमा मनालिसा आब'आबो बि फैबाय दं जों दिनै मा खालामदों काति बिहुनि थाखाय गाजि इदि साथि बोरियानो जा देलायखाबाय दिनै बर'नि कालचार खानायाव गुफुर जा देलायखाबाय दिनै आबैनियाव सोंनोसै आरो ना मा खालामनांगौ साथि लगायनांगौ थालिर बिफां लांनानै साथि लांनानै गाजि ओमफ्राय मानि थाखाय बै माबानि एम्फौ एनलानि कारणे दुब्लियाव लांनो नांगौ साथि नायनो जाहाथे थैयो साथि बेनो आरो नहलबा इ बेबस्थाखौ खालायाबाबो जाया बोसोरे खालायो माइनावनि थाखाय दे जाबाय दिनै गासिबो होगोन नालाय बेयाव दोनथ' जेथिनै फाथै गय जोंहा हानखांबाय रेडि जाबायानो गय फाथै खुसेर बाबाया नै गासा बनायबाय थादों आरो ना साथिखौ होनो थाखाय दुब्लियाव ओमफ्राय जगार खालामगासिनो आरो ना सोरबासो साथि थांगासिनो ना साथि बनायनो थाखाय जों दा थालिर बिगुरनि साथि बनाय आं माबा मुदुफुलनिबो जायो फ्रेन्ड्स नै जों दा बोरै दांदो साथि बनायनो थाखाय मुदुफुल थाइसे हानना लांनोसै लामानि ना हानबाय साथि बनायनो थाखाय ना बोरै जा मेंसोबायना ओमफ्रायथ' मेंसोबायना ओंखायनो दसे ज'नि दागोन मा खालामगोन स' फ्रेन्ड्स जों दा साथि बनायनो थाखाय नै मुदुफुल हाखावबाय आरो ना मुदुफुलनि नहलबा थाइगिरनि नहलबा मा होनो थालिर बिफांनि बिगुरनि जेनिबा बनायनो हागोन आरो ना थेवबा नर्मेल साथिनि जायफोरनि बनायबा थारमाने गिसि नालाय स' लोगोफोर नै जोंहा रेडि जाबाय बेखिनिखौ जों माबायाव होगोन ना दुब्लियाव ओमफ्राय बेखिनिया गाजिया दायो फैनानै होगोन आरो ना नै नारेंबो लाबोबाय बाहाय होग्रोबाय गाजि आरो जों दा थांदो न' जों दा बाबा बोरि ओमफ्राय आं थांनो रेडि जाबाय आरो ना जों दा नै न'निफ्राय रेडि मा लाखो काति गाजा दुब्लियाव बे गन लाबाय ओमफ्राय गनसाया लाबाय ना बोरै दा रेडि दा थांसै गनसा बे गनसा आइदो माइखौ आराम नै बाबा थांगासिनो नै जोंहा लामायावबो दायो फैना नैयाव लगायफैगोन लामायाव जों जों थांगासिनो नै बेलायाबो दुगैसिगोन अलप खोमसि जाहांबाय नुवासै आं मा खालामदोंमोन दिनैखौबो इखिना जोंहा दिनै नङा बेलेगनि आइ दुब्लियावसो माबोरै अलप गोजान थांनांगोन जोंहानिया आसल दुब्लि मोनसिगोन आयु माइबायावसो हाब्रबनांगोन दानिया नै गाइस दखनाया दे फाय जाखैयो फाय
ओइ बोरिया फैनो हायाखै नै ओइ बोरि फैनो हायाखै पका धानर माजे माजे सरू सरू आलि बोरि फैनो हायाखै नामा Hei, bui thằng nào mà ăn gì? Mà khơ. Mà. So guys, let's see. Kita kan nggak bisa deh. Setengah berapa? Ayo. Ơi beri beri nang tuh na, emang kosto. Beri kum nagan, pengen gunung. Oi, emang kosto dunia ini. Mana? Guys, jungkol beri beri aja. आज के दिन हमारे assam में जो खेत को लक्ष्मी पूजा करते हैं इसमें फाड़ा दिया जला रहे हैं तो आप लोग भी देखते रहिए ये नौका पूरा पूर्णिमा आखिर लग रहा सिमो लग रहा कौन से गायने जों माइ नबोरी गोलैनो माइ गायनो जलाना हो गया अब हम लोग इसको पूजा करेंगे जो लक्ष्मी माता खुश हो जाए और अच्छे से खेत हरी भरी हो जाए और हमें अच्छे से उसका फल मिले हम लोग लक्ष्मी पूजन करते हैं वाह सत्या Kurang beri. Sampai. Yang ke bawah, kau tidak sampai. Ada gonsai. Yang jasi. Tidak pelang. Oh ma. Yang itu yang ini. Purnima, Purnima, Purnima. Hati. Purnima. So friends, अब मैं भी लक्ष्मी माता को पूजा कर रही है और हम लोग आज इस पे ऑयल लगा के कौनसा कहते हैं उधर हम लोग तेल लगा के अब इसको हम क्या बोलते हैं धान को ऐसे फैला देंगे जो अच्छे हो जाए। आज हम लोग धान को क्या कहते हैं ऑयल लगाकर सजा देते हैं क्या ब्यूटी करते हैं Baro na Baro. Rồi năng cần Kita like naidw Jwng thẳng bay đón Jwng thua la mèo Dì bông rồi mình lên Thế này nơi mai cơ hủy thằng tụi bạn Bập bập đăng Thế này dì bông Ủa Để xí cái mình đàn nè Aरो नोंथांमोना किजानि जोंहानि माइ गायनाय भिडिअखौ नुदोंआनो स' जों थांबाय थाबाय दा मोनबाय
bisa जागा sih nanti tak lupa narang. So finally हो गया हमारा DSLR अब जा रहे हैं हम लोग फ्रेंड्स तो कल को भी बाय जंदा बाय लोग थांनानै इसब थांना हागोन सेंटर फैसा सिबुमोन खेबसे मोरामा फैसा इना दादाया बैखि लगायहैदै ना ओइनै किनै थाखैनै थाखै हाय अखाफोराबो आरामै नायसुन मानसिफोरा सब लगायजायो जोंहानिया ओइनो दादाया लगायहैदो Kita ke sana. So guys, ini menurut saya Oh, ini saya si bos ini belum. जा मोजां नांखादोंना फैनानै इमान मोजां हेवजिया फोथाराव एकदम जा मोजां नांखादों काति गासा So finally दुब्लि गानना मोनफैबाय जों दख'ना नाय बाय खर जालायलायबाय गोलोमजोब्बाय So finally मोनफैबाय जों न' बोरिया हाला हाला जाबाय थाबायनो दा मा खामसिगोन बे मिथिला बेखौ बाबै लाबनो लागा जादों So आंना आथिङा बिराद आलौदोंमोन ओंखायनो गस्लाखौ चेन्ज खालामबाय आरो गस्लायाबो लेथ्रा जादों अब फ्रेंड्स घर पे प्रसाद देने के लिए रेडी फादर और मदर ये रेडी कर रहे हैं घर पे So friends मैं लामायाव बुंबाय दुखुनि जों दा नै बाथौ सालि फैदो आदैया बाथौ लगायगासिनो नै बोरिया मोसागासिनो लाय लाइन गैयाबाबो जों बायदि काली फूट अब फ्रेंड्स ये देखो हमारे बाथौ मंदिर पे सेंट्राफु बोरी दिया जला रहे हैं यो दाबि लांगोन ओहो योसो दाबिया दे होसुन बोरिया मोसागासिनो पुजायाव मोसागोन नो जों खुलुमखांबाय दानिया थांसै So friends जों दा थांसै ना काति गासानि बाथौ मन्दिराव So finally घर में चुका है और ये देखो रास्ते पे दिया चल रही है अब तक अभी तक किया है कुछ नहीं बोले अब ये बड़ी सेवा कर रही है और मैं भी कृष्ण होनों न्यूज लाइव Tanya खुलुमबाय गाजी गोसे फैसा दे फालके दे Kod kali dhun kaji. Sabota kalu.
Sang paket gila ke sini sih. Deh. Deh boy padi. Tanya agak sih ke siapa bye. Mabwrwi. Tengku baca gurung nggak? Oh, nang gede. Saya beri jatuh dari sini. Saya siapa panjang deh. Hari dah buka. Mama dong, thalir dong. Apel, kusel, ada iya maya ya. Muduful ada? Nareng. Din fai nareng sana sini. Baik. Main apa ni? Satya. Oh, singa bulu kau besi nasi Satya. Ay, puhera mengkiri. Mau bisa na? Mau dia nanti. Sudah. Ready. Oh, dia ada. Ada dia. Ini lagi ni. Apa ni? Tengah ni. Ni dia sah. Apa lu? Ya kah? Kau di sini mana lagi? Mas. Fantastic. Omita na puli? Panay? Ay, no, omita mo na kiniki. Mabaya. Mga palangay. Apel pa rin. Wala. Apel na rin. Kusyari na. Thalir. Kusel kulay. So, yung bagay jani say, beri. Dah. Kusyari ang keban. Sabay? Sadag din. Ang sebagai dasar sama gede kata ya. Kan dosa ni masih lebih ada. Dah, sudah kita. Tanya adik lah nusan kali baik. Kasih. Kati Gasa ni gasin din. सोती को बीमार हुआ है ये देखो हाय बोल ada beri bye bye ada bye bye once again happy Kati Bihu friends, thanks for watching.